가르는 나가 피마 가르는 나가 가르는 나가 피마 가르는 나가 말라이니 송포치코 로샤는 나가 बयखौबो खुलुमबाय सिलास ब्रादारनि हाबा मोजां मोनबाय हिन्जाव गोदाना एसे गोजाननि आंनि भाषाखौ बुजिनाय नङा बियो आरो आं हिन्दी रायलायनांगौबा मिनिनानै बारनफ्लांनो गोसो जागोन आरोखि बियो फंनैसो रायलायदो दे जिखुनु भुट भुट शुक्रिया मेरा हिंदी तो इतना अच्छा नहीं है फिर भी बोलना चाहता हूँ माने दिनैसिम नुदोंनालाय आङो बिराद साइसथार बेखौ मा हिन्दीनि बोरै होनो माने हिन्जाव गोदानखौ मा होनो हिन्दीनि दुल्हन हमारा दुल्हन बहुत अच्छा है बहुत खूबसूरत আমি তোমাকে ভালোবাসি কিন্তু আমি আদিবাসী राइट दा गाना ओरैबायदि खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि सम्पथिखौ लब जानो नाङा बिदि आरोखि मालायनि गारि मालायनि थाखाखौ लब जानायावनो फिसायखौ गारनानै खारो बा हिनजावखौ गारनानै खारो बिदि आरोखि सम्पथिखौ लब जानो नाङा जा दं बेजों जा थै आरोखि दुनियानि गोथावसिन ओंख्रिखौ जानो हागौ नाथाय थैनायखौ बन्द खालामनो हाया आरोखि थैनायखौबो लाफाबाय थानांगौ होमबासो गियो आरोखि इसोरखौ गियो आरोखि दे खारनो नाङा फिमा खारनो नाङा खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि सम्पथिखौ लब जानो नाङा मालायनि गारिखौ ल'सानो नाङा संसाराव दंनाय मानि गासैबो दान्दैसेल' थाबाय थाया संसाराव दंनाय मानि गासैबो दान्दैसेल' अरायनि नंखाया गारिखौ ल'जानो नाङा आक्रमण निरामिस जाबाय थानांगौ जाहोनो हायाबा मानो आंखौ लायनो मैद्रु मैगं बांद्राय बेदर जानाया देहानि थाखाय मोजां नङा बांद्राय एवखाब सावखाब जानाया देहानि थाखाय मोजां नङा गेस्ट्रिक जागोन बिमा अन्थाइ जागोन गेस्ट्रिक जागोन बिमा अन्थाइ जागोन नाङा बिमा नाङा
Jangan apa mana aku apa kalangan. Dai boros kalam, nangas dai boros kalam, nangas patri dai boros kalam, nangas patri Hoi hoa shen thang la le, xin cha khui khai ge. Hoi hoa shen thang la le. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.